बैखौ फोजोंफैनांगौमोन बोरो सासेबो गैथ्रा माथो उन्दुजोब्बायसोनदां हा हेमान बसुमतारी आगै फैदों नै जोंना हेलौ जाखांबाय नामा होनदों जाखांबाय आगै उन्दुनो नागिरदों जाखांनानै बड' फानि शर्ट हाय हेलौ बड' फानि कैसे हो आप हेमन रोमै बर' हाय हाय आब' हेलौ रोमै आगै मा खबर मोजां दंना आगै बड'फानि शर्ट आम फाइन दे जाय जाय दं कमेन्ट हरदो लाइक खालामदो लोगोफोर मा मैगं जाखो आब' मैगङा माबासो माबा कपि मटर ओमफ्राय कपि मटर ना बाथोन नोंस्रालाय मा ओंख्रि हेमान मा ओंख्रि नोंस्रा जाखांबायना ना उन्दुबाय साब्रैल'थार नै लाइभआव मालाय उन्दुजोब्बायदां हाय आब' सना माब्रै खबरा मोजां मोजां आगै मोजां थिगानो नोंहालाय जाहा नारजि अमाबा मालाय गोथावथार अमा मेजेम नामा नारजि अमा नारजि दोलो ने र'दै गाइस दसे जायगाखौ मोजां खालामना लानो आं माने जाया मिलाया मोनदां जायगाखौ दे कमेन्टफोर हर थाब थाब राजु बर' मा खबर नोंस्रालाय ओंखाम जाखांखो ना माखो बड' फानि शर्ट मोजां नुदों थेंक इउ आकाश बसुमतारी हेलौ फ्रेन्ड हेपि मेरि क्रिसमास फ्रम टुडे हेपि मे सेम टु इउ आकाश रोमै बर' दान आब' थेंक इउ लाइक दान थेंक इउ स' माच लाइक होदो दे जायफ्रा दङ दायो लाइक होबानो जाबाय जाखांबायना रोमै नोंस्रा आकाश बसुमतारी वेलकाम फ्रेन्ड खबरा माबोरै खबराथ' बिदिनो दङ गेजेरावनो
मा बुंनो आरो मानसिनि खबर होनदो बिफर बर' हेलौ हेलौ आंनि जिरख'नाय आं दासो थेंक इउ बिफर बर' मा खबर बोरै दङ नोंहा एम टु ए रुबायटि मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया माबासोमोन जोंना कफि मटर ओमफ्राय माबा ना बाथोनसोमोन नोंस्रालाय मा ओंख्रि प्रदीप नार्जारि हेलौ आब' हाय प्रदीप बोरै दं खबरफ्रा थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आकाश बसुमतारी माथो ओंख्रिमोन फ्रेन्ड जोंना माबासो कफि मटर मोजांलै दिदि नो बिदिनो मोजां गाज्रि मा होनखो मोजांलै बिदिनो मोजां गाज्रिनो दङ ना हालाय नोंहालाय आंहाबो मोजाङैनो दङ एम टु ए आर वाइ टि अमा मैथा भाजि बा मालायसो गोथावथार अमा मैथा गैलाथ' दाबायदियाव ना दाबो मैथा दं नोंसिनिथिं आइ लाभ बर' फैदों नै आंहा दासो आब' दे थेंक इउ फैनायनि थाखाय आंबो बारा बावखायाखै दासो बावै फैखादों मिथिबायना आकाश बसुमतारी गोथावलै फ्रेन्ड गोथावखा बिराद गोथाव जाखांबायना जाखांबाय दासो जाखांदों जोंहा आं गोबावथारसैमोन ना लाइभ फैयिया बिराद खामानियानो सोलाबा बिराद बिजि ना दासान्दि लाइभ फैनो सानबाबो जाया ओमफ्राय दिनै फैथारबाय आं नोंसोरखौ जाहाथे बावैनि आंखौ ओंखायनो लाइभआव फैबाय आरो आं बिफर बर' लाइक होबाय आंखौ थेंक इउ स' माच बिफर बर' आंबो जानि र' मा होनखो आंबो जानि र' दे जाग्रोदो जायाखैबा ओमफ्राय बिपुल कसारि उन्दुनो ओंखारदों नामा औ उन्दुनो ओंखारबाय होमबाबो दसे रायज्लायथारसै होननानै फैबाय आङो नोंसोरजों उन्दुनो ओंखारनायालाय उन्दुनो ओंखारबायमोन बिफर बर' दे आनन्त क्रिस्टियान हाय हेल' आनन्त मा खबर मोजां दंना दे लाइक होदो जायफ्रा लाइक होआखै आरबि ब्लग हाब उन्दुनो ओंखारबाय दा हाब दानो उन्दुनो ओंखारबाय नामाब्रा बाजैयालाय उन्दुनो ओंखारनाय बायदि नुदों नामा मेगनखौ मेगनानो आंना एसे उन्दुनो ओंखारनाय साइसखा मोलेलेनो उन्दुनो ओंखारोहाय आङो थाब गामियाव थानाय मानसि बिपुल कसारि लाफा खारै ओंख्रि जोंना उदैयासो साबाय आंहा लाफा जाबा उदै सायोहाय हराव जाबा लाफा ओंख्रिखौ हराव बारा जाजालाबाया बिएन चेनेल सेम टु इउ सिस्टार दे ओमफ्राय एम टु आर वाइटि आं होबाय दे थेंक इउ गोबाव थाया आंबो दसे ओरैनो आधा घन्टासोल' थागोन दिनै दसेबाबो रायलायनो होननानै फैखानायमोन नालाय गोजाङाखै हेल' आब' गुड इभिनिं मनेस्वर बर' मा खबर मोजां दं दा मनेस्वर
राजेश नार्जारि हाय आब' हेपि मेरि क्रिसमास गुड आयं सुटे डयिं आयं कम्पु दं आब' हेपि टु फाइन्ड माय फ्रेन्ड हेपि टु क्रिसमास अके थेंक इउ हेपि क्रिसमास M2RY गोजांदों गोजां बोथोर नालाय गोजांखागोनानो नङा होमबा मनेस्वर बर' मोजां आब' दे मोजांसो जाखानांगौ बिदिनो नोंनालाय होनदों ओमफ्राय आंनाबो थिगानो दङ दंनायालाय बाय बाजै आंहा इउक्रेननि मा होनो इउक्रेननि सिख्लाफोरजों गेलेनिसै बाय दे गेलेबानो जाबाय नोंहासो मालाय दे राजु बर' ओंखाम जानि आब' सना आं दे जादो जाखांनानै दा फैफिन दै आं थाबावबा आरोना थाबावबा फैफिनबानो जाबाय आंखौ मबाइलाव बिराद खावलाय गिदिर नुयो नाथाय रियेलाव खावलाया गिदिर नङा रानथेंथेंसो आङो मबाइलाव एसे बेलेग नुयोहाय ना मनजुलि ब्रह्म फैदों नै हाय फ्रेन्ड आंहा दासो दे जेबो नङा फैनायनि थाखाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय मारै दं होनदों ओमफ्राय मोजाङैनो दङ लोगो नोंहालाय बोरै दं ओंखाम जाखांबाय नामा आब' ओंखाम जाखांबाय एसे दहायनो जाखांदोंमोन ओंखामखौलाय थाब जायो जोंहा प्रबित ब्रह्म आं नुयो माखौ नुयो बोरैबा खोमसिसि माबा उन्दुनो ओंखारनाय मोनबाय थादों आंखौनो मेगना जाला नै आलौ उन्दुनो ओंखारलाबायबाय आं दिनै थाबनो मनजुलि बर्थमान मोजाङैनो दंथ'यो दे ओमफ्राय मनजुलि ब्रह्म नोङो बहानिमोनलाय नोंसिनि ड्रिस्टिकआ खिन्थाना होबा एसे मोजां मोनगौमोन आङो क'क्राझारनि दे मोजाङानो सबितेहि आइ लाभ इउ हाबा जानायबाबो मोजां मोनबाय आं थेंक इउ मनेस्वर बर' लाइक होबाय लाइक हो आब' थेंक इउ मनेस्वर लाइक होनायनि थाखाय दे थाब लाइक होदो आंबो बारा गोबाव थाया दसेल' थागोन दिनै उन्दुनो ओंखारबाय मेगना नै आलौजोब्बाय माबा गोजा जाजोब्बाय उन्दुनो ओंखारनाया आरबि ब्लग बाजैयालाय अमगेल नायहोना नाया आं नायनाय जाया माथो सिख्लाफोर बिराद गाज्रि फैयो बे अमगिल ना मा होनो बेयाव नोंलाय बोरै नायो इउबि स्टेटास मेक्स हाय आब' हेल' इउबि फैबाय थाथारो आगैया जोंना थेंक इउ फैबाय थानायनि थाखाय ओमफ्राय डन एन्जय अफिसियेल हेल' आब' दासो आंहा दे थेंक इउ स' माच दासो फैनायनि थाखाय माने आंबो बारा बावखायाखैना थेवबाबो फैदोंना होमबाबो थेंक इउ आरोना मानजुलि ब्रह्म बयनिसिमबो हेपि मेरि क्रिसमास थेंक इउ सेम टु इउ नों मा गामिनि आगै जोंहा डिस्ट्रिक्टआ उदालगुरि जायगानिसो आङो मिथिबायना सबि नामखौबो आं सर्टैसो बुंखानोसै गोलावथारहाय नोंना नामा सबिता भाबि नोंलाय बहानिथो लोगो दे गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदोब्रा सबिता नोंथ' गोदानखासो जानांगौ सापर्ट खालामनायालाय माथो लस जानाय नङा होमबा इउबि स्टेटास आंहा आं गावहा आंनि भिडिअखौ नायानो आंबा गावनि भिडिअखौ नायबाय थायो नायोब्रा नायो आंनियाव नोंनिया नटिफिकेसन फैबाय थाखायो ओमफ्राय आं नायखायो नोङो माबा स्टेटास होबाय थायोना रमेन्टिक स्टेटास आंखौ नायाखै सानो नोङो नायखायो आङो ओमफ्राय
नायनानै आं कमेन्टफोर हरनाय जाया आरो ओमफ्राय नै जोंना धनन्जय अफिसियेला 20 सुपार सेट हरदों थेंक इउ स' माच गोसो गोरबोजों गोजोनबाय आरो बिरादनो थेंक इउ धनन्जय थेंक इउ स' माच सबिता बाबि आंबो उदालगुरिब्रा गामिसो सोंदों आं डिस्ट्रिक्ट सोङाखै जिखुनु जाया खाजियामाथि साइडनि आङो ओमफ्राय गामिथारखौ आं खिन्थाथ'ला पस्ट अफिसआ खाजियामाथि आरोना धनन्जय थेंक इउ 20 सुपार चेट हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सबिता भाबि अननानै सापर्ट खालामदो ब्रा गोदानै फैदोंबा इउबि स्टेटास गुमैया उन्दुबाय नामा उन्दुआखै मबाइल नायगासिनो गावनि फनखौ नायगासिनो मालाय उन्दुथ'वाखै धनन्जय अफिसियेल आंनिखौ नाया मानो नाया जानो नायोथ' नायो नटिफिकेसन फैबाय थायो नोङो माथो धनन्जय माबाखौ डिपिखौ सोलायबाय माथो सोलायाखै होनदो नोङो आं नायाबा बोरै मिन्थिगो हो आइ लाभ बर' आब' ट्रि हाउस बेरायखांबाय ना ट्रि हाउसखौ बेरायखांबायथ' बेरायबाय आङो होमबाबो आङो बै समावसो बेरायदोंमोन इउटुब चेनेल खुलिथ'यै समावसो बेरायदोंमोन नङाब्ला ओमफ्राय गैया आं दायो मा होनो इउटुब चेनेल गैयि समावसो थांदोंमोन आरो ओमफ्राय बिराद गोबावसै आङो ट्रि हाउस बेरायैया ओमफ्राय दायो सोर फैदों सबिता भाबि गोदान नङा आं नायबाय थायो आं नोंनि भिडिअ थेंक इउ नायबाय थायोबा माने आं नोंखौ गोदान बायदि मोनदों दिनैसो कमेन्ट फैनायनि थाखाय नै जोंहा बिरखां आगै ब्लगा फैदों बिरखां आगै सना मा खबर हाय आब' होनदों हेल' बिरखां मा खबर आगै मा खबर आब' होनदों आंना मोजाङानो ओमफ्राय बिरखां आगै जोङो गाबोन रौतायाव थांनो नागिरदों ओमफ्राय रौतायाव थांगोन नालाय नोंबो लोगो हमनो गोसोबा लोगो हमनो हागोन रौतायाव थाबानो जाबाय अबेबा सकफ्राव इउबि स्टेटास मिक्स गुमैनाबो चेनेल बेलेग दं नामा आब' दङमोनहाय गुमैनाबो चेनेल दङ गोदोसो खुलिनायमोन दा बे चेनेला गैला दायो खुलिज्रांनाय दंमोन आरो मनेस्वर बर' आब'आ बहानि आब' एसे फोरमायहरदो आब' आं उदालगुरिनि आगै मनेस्वर उदालगुरिनिसो आङो धनन्जय अफिसियेल गोबाव जाबाय सोलायनाया आं मिथिखायो आं नोंनि भिडिअखौ अलरेडि नायबाय थायोना ओंखायनो आं नोंनि डिपि सोलायनाय मानाय मिथिजोबखायो धनन्जय मिथिबायना आं नायखायो नायनानै होजोबखायो आं बयनिखौबो ओमफ्राय आङो कमेन्टफोरखौ हरलाबाया आरो जानला मोनला लाइक होयो आङो ओमफ्राय आर एस फेमिलि ब्लगार जाखांबाय नामा बिखुनजो औ जाबायानो जाबाय उन्दुनोसै मिथिबाय आङो आर एस फेमिलि ब्लगारखौ नैबे आर एस फेमिलि ब्लगाराबो गोदान चेनेल खुलिबाय ओमफ्राय दे सापर्ट होलायलायदो धनन्जयमोन मनेस्वरमोन इउबि स्टेटास दे सापर्ट लालायलायदो होलायलायदो सुबुं बसुमतारी हेल' आब' हाय सुबुं मा खबर अनन्त क्रिस्टिन आंनि भिडिअखौबो नायदे आब' नायगोन दे नायगोन अनन्त ओमफ्राय नों गोदानबा आंनिखौ दे सापर्ट खालामबानो जाबाय दि बड' ब्लग्स बाजै आंखौ सिनायदोंना सिनायाखै नोंलाय दि बड' ब्लग्स आं सोरमोनथाय बावलायलांबाय आङो दे खिन्थाना होदो होमबासो गोसोआव फैफिनसिगोन बावफ्लांलायलाङो सानसुमा ब्रह्म हेल' आब' हाय सानसुमा मा खबर सबिता बाबि सरि माने टाइम मोना हरनो दा अफ डिउटि ना ख्रिस्टमासनि फ्रि बा मालाय जब दङ नामा सबिता भाबि मोजां दे नोंनानो बिरखां ब्लग आंनाबो मोजाङानो आब' आं टंलायावसो दं आब' दे टंलायाव दंबाथ' लोगो मोननाय नंलाना थांबाबो जागोन दे ओमफ्राय टंलायावलाय माला थांनायमोन आगै दिपालि बर' हाय आब' मा खबर मोजां आगै मोजां थिगानो नोंहालाय बोरै दङ
नोंनि लाइभ फैनायाव आङो हास्लाबहैयासै मैयाना दहाय फैदोंमोनलाय नोङो लोगो मोनासै बिनि थाखाय निमाहा बिनाय जाबाय दिपालि आगै ओमफ्राय इउबि स्टेटास रावबो सापर्ट खालामलायालै आब' मानो खालामा जानो खालामो दे आंनो सापर्ट दं दा दे नैबे इउबि स्टेटासखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर अननानै खालामलायदो जों गावजों गाव सापर्ट लालायलायाबा बोरै जानो नङा होमबा गावजों गाव सापर्टबो लालायलायनांगौ आनन्त क्रिस्टियान गोदान नङा आब' गोजामसो थारमाने दे मोजां होनबालाय मनेस्वर बर' आब'आ आंनि भिडिअखौ नायो ना नाया आब' नायो नोंसोर गासिबो आंनियाव दा जाय फैदों बे माबा गोजाखा सापर्ट गोनां गोजाखा दि बड' ब्लग्स देबजित गयारि आंनो अ दे मोनथिबाय देबजित औ ओमफ्राय सोलायबायना नोङो मानि थाखाय सोलायखो ओमफ्राय जेन'बा माबाफोर प्रब्लेमफोर जादोंमोन नामा दि बड' ब्लग्स देबजित मिथिबाय दे नै प्रेम बियार आगै प्रेम बियार अ माइ गड होनहरदों बा मा खबरब्रा प्रेम बियार दहायनि मिथिङाव मेथाइ खननायखौ खोनाफैजोबदों आंहा दिनै मिथिङाव थानाय जायासैना प्रेम ओरै होननायखौ खनदों दा नोङो खामसिया होनलायलायनाया मोजां खोनाफैदों दा मोजांसो जादों ओमफ्राय मोनसे मामोनथाय बर' खनदों दा नों ओमफ्राय दहाय आब' मा खबर दंहाय बिदिनो दुखिया खबर मा बुंनो आरो इउबि स्टेटास मिक्स मा ओंख्रि जानायमोन आब' ओइ माबा मटर ओमफ्राय कफिसोमोन आगै नोंस्रालाय बिकास बर' हेल' हाय बिकास मा खबर फैलायबाय नै आगै बिकासआ सुबुं बसुमतारी आब'आ माथो नाया आंनिखौ SMS खालामनायखौ नायगासिनो दे नायगासिनो आं नुबानो फरायखायो माथो नायखायो मानो गालांनो आरो नङा होमबा ए औनो प्रेमा मोजां जादों दे प्रेम मालाय सिंगारसो नैबे प्रेम बियारा जि मोजां मेथाइ खनो आगैया जोंहानि आगै जायो आरो GMB लाब्रा हाय हेल' GMB मा खबर थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय जायफोरा लाइक खालामाखै अननानै खालामना होदो दा गाबोन फै भिडिअ लानो इभिनिंआव गाबोन सोलाबा आगै आंहा एकदम ख्रिस्टमास जाहैनो नागिरदों लोगोफोरनाव इउबि स्टेटास जोंहा सबायजों नासोमोन आब' सबायजों नाजों हा गोथाव माथो लिमोन लायथारदों बे माइरं गोरलैजोंना सबायजों नाया आनजलि ब्रह्म गुड इभिनिं बाजै सना गुड इभिनिं आनजलि सना आगै आंनि बिबोनां इउटुबार नैबेबो आनजलि ब्रह्मआबो दे सापर्ट खालामना होदो आनजलि ब्रह्मखौ एक्ट्रिस बायदिखा नायलाय नोंसोरो थांनानै भिडिअ'आव जिएमबि लाब्रा दं गेजेरावनो अ दे गेजेरावसो आरोना मा ओंख्रि जानायमोन आब' मटर ओमफ्राय कफिसोमोन ओमफ्राय बा दे जाहै आब' नोंल' हारसिं जाहैनोसै लेंहरबाय थाबाय बिनानाव जायो सासे बे लेंहरदों जाना फैनोसै नङाबाथ' आं भिडिअ लानो थांगौमोन गैया आङो बानानै ब्लग बानायथाराखै दहायबो नङाबा हायोमोन आं बानायनो बानाय फैयो माथो जि बायो ब्लग बानायनोबो नङा होमबा उन्दुदो बिनानाव 9 PM जाबाय मेगन मोदै जायो आगै गुड नाइट टेक केयार थिगखौनो थिनदों नोंथाङा आदाया मेगन मोदै जाबा दुरबलबो जायो जानायालाय होमबाबो र' बारा गोबाव थाया आङो दसेल' थानानै उन्दुनोसै जिएमबि लाब्राया माखौ मिनिसोखोलै माखौ मिनिनो ओंखारखो इउबि स्टेटास मा बुंदों माइरं गोरलै नङालै आब' बोराय माइरंजोंसो गोदान माइरंबासो टेस्टि मोनजागौमोन खोमा गोदानखौ दोनथ'दों नामा गोजामखौसो जाग्रोदों नामा गोदानजों जानांगौ सबाय ओंख्रिबा नङा होमबा आगै उन्दुनो ओंखारबाय र' आंबो बारा गोबाव थाला उन्दुनांसिगोन उन्दुनो ओंखारबाय नै मेगना जाला
गोजां बोथोराव बोरैबा जायोहाय सिखिनानै एसे सिथर सिथर जानो नागिरदों बेरायबाय थानानै। आब'आ आंनि भिडिअखौ नायथारा माथो। मानो नाया जानो, नायो होनबाय दा, आं नायखाजोबो। नोंसोर आंजों गासिबो लोगो गोजाखा, आं लोगो खालामग्रोखानायखा बेयाव थानायखिनि आरो। ओमफ्राय जेएमबि लाब्रा खबरखौ गेजेरावनो दं दे। खबरखौ गेजेरावनो दं दे। नोंना मा खबर? आंनाबो गेजेरावनो दं, नोंनि बायदिसो। दिपामणि बर', हाय आब' सना। हेल' दिपामणि। फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। दसेबाबो फैनायनि थाखाय। निजोम आगै फैदों जोंना नै गिबियावनो आंनि गोसो गोथार हरनाय SMS खौ नाजाव दे सना सोदोम। दे नाजावखायो आगै, नाजावखायो। दालाय माथो खालामदों निजोम? ओंखामफोर जाबाय नामा? उन्दुबाय नामा? खम्बल सिङाव हाबनानै मबाइल नायदों नामा? खिन्थाहरदो एसे, नङा होमबा? इउबि स्टेटास मिक्स बोराय माइरंआनो दाबो जोबाखै, आखायनो गोदान माइरंखौ जाथ'वाखै। माहाजोन मानसि, बोराय माइरंआनो जोबनो थांखाया, नङा होमबा? दे होमबा ना आब', गुड नाइट, हेपि क्रिसमास, सेम टु इउ, गुड नाइट। जेएमबि लाब्रा खिगासिनोलै आब', आयौ खिनानै मेसेज हरदों बियो मोनामब्रुंब्रुं। जासोनानै हराव खिनायाव हनै खिथु उनथिंजाय मोदाया बुहुदा होनबोगौ। बड'वाइटि अफिसियेल, हेल' हेल' आब' बाजै। बाजैबो आब'बो होनखायो। हाय बड' जेएमबि लाब्रा बाय। बायबाय दानो बाय होनबाय, उन्दुनोसैबो नामा दानो? गोजांदोंहाय। आंना मानो गगायानो हामनो रोंलाथाय, बोरै जाथारखो? दिपामणि ओंखाम जाबाय नामा जायाखै आब'? ओंखाम जाबायना जायाखै आब'? ओंखाम जाखांबाय आं, दहायनो जाखांबाय आगै। नोंलाय? इउबि स्टेटास माहाजन नङालै आब', दुखियासो। माहाजोनफ्रासो माइरं बोराइया जोबाना। दे दङब्रा नोंस्राबो। जेएमबि लाब्रा थान उन्दुयो दानो उन्दुयो आं आब'। उन्दुबाय। जानाबिर आदा फैदों नै, थेंक इउ जानाबिर आदा, थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय। मा ओंख्रि जाना इन्टारेस्ट लाइफआव सिस? मा ओंख्रि जानाय? माबासो कफि मटर ओमफ्राय ना बाथोनमोन आदा। इन्टारेस्ट लाइफआव सिस। दे फैनायनि थाखाय थेंक इउ जानाबिर आदा। जेएमबि लाब्रा थाबनो उन्दुयोलै आब'। सोर उन्दुयो? आं उन्दुयोना नों उन्दुयो? गुड नाइट आब' बाय। प्रेम बियारा बुंदों गुड नाइट। थांबाय नामा न'आव आगै? थांखो ना माखो? सानसुमै नार्जारि मा खबर? मोजां आब' मोजां, आब' सना। नोंहालाय बोरै दं? जेएमबि लाब्रा आं थाब उन्दुथारो आरोना जेएमबि लाब्रा। उन्दुनो ओंखारबायबालाय दे उन्दुनो हासिगोन। लाइक खालामनानै गालांदो थांसैबा, नङा होमबा? बड' फानि शट 10 कमेन्टस फरायखुमाग्रा। 10 कमेन्टस फरायखुमाग्रा नङा, 17 जन दं। ओमफ्राय सानसुमा ब्रह्म हेपि मेरि क्रिसमास दे गुड नाइट आब' सना, सेम टु इउ आगै गुड नाइट। सानसुमा लाइक होलांबानो जाबाय आरो लोगो गैयाबा लोगो खालामलांबानो जाबाय, नङा होमबा? औ आं दासो सफैदों। दे आगै दे, आरो मोजां मोजां मेथाइ खननो नाजाबावदो दे प्रेम। बिटिएस आर्मि हाय हेल' बिटिएस मा खबर? ओंखामफोर जाबाय नामा? बोरै दङ? उन्दुबाय नामा ना खम्बल सिङाव हाबसोनानै दङ?
आं लाइक खालामखायो आब' खालामखायो बाय दे थेंक इउ दं मोजांनो मा ओंख्रि जाखो माबासोमोन आब' मटर ओमफ्राय मटर कफि ओमफ्राय ना बाथोन जानानै बावबावो आङो आब' नोंसोर मालाबा थांगोन दे सानसुमै आब' दं मोजांनो मा ओंख्रि जाखो औ बेखौथ' खिन्थाखाबाय आं प्रेम बियार अके बाय सानसुमा ब्रह्मआ मा हरदोंमोन दानबायसो माथो आं नुस्लाबथारासै मा हरखो हरफिनलाय नायनां माखौ दानखो नोङो हरावबाथाय खोमसि नुयोहाय लाइटआनो मोजां साथिया मालाय लाइट फैग्राफ्रा रिं लाइट बायो ओमफ्राय आंहा बायनोनो हायाखै दुखिया जिबन नालाय ओंखायनो बायनोबो हाया मानोबो हाया दे 15 जन 14 जन गोजों दङ 14 जन गोजों दङ लाइभआव गावस्रा नायनानै थाखुमाबाय थाथारो हराबो मायाबो कमेन्टफोरबो रायज्लायनो गोसो गैया नामा आंजों BTS आर्मि आब' सना खाम जाबायना जायाखै ओंखाम जाबाय आं दहायनो जादों दहायनो जानानै दसे गोबाव अर सायनानैसो लाइभ फैबावदों आं मिथिबायना ओंखामसो उखैफिनसिगोन आं दहायनो जानानै मिथिबायना BTS आर्मि UB स्टेटासआ मा बुंखो र' नायनोसै आं माथो आब' आंनि कमेन्टखौ नायासैनो नायखायो आं फैबानो नायखायो ओमफ्राय नों मानो नायाखै होनबाय थाखो नायदों आङो नै सानसुमा ब्रह्म आं उन्दुबाय लाइक खालामबाय आब' सना गुड नाइट थेंक इउ लाइक खालामलांनायनि थाखाय दे उन्दुदो होमबा आङो नेक्स्टआव बिदिनो माब्लाबा लाइभ फैबावबानो जाबाय आरोना हर थौबायहाय माथो उन्दुनो ओंखारला जोबथारबायदां मानसिफ्रा ने आंबो उन्दुनोसै र' थालाबाय थाला आंबो बारा गोबाव बेटारिबो ल' होबावबायसो नै गुड नाइट आब' सेम टु इउ आगै गुड नाइट UB स्टेटास ओइ आब' होनदों BTS आ मा आगै BTS मा खबर मा बुंनो नागिरदों दे बुंदो फोरमायदो खोथा बाथ्राखौ ओमफ्राय जोंना नै वारि ब्लगआ फैदों आंथ' नोंखौ गुलि सिनायखायो नों आंनियाव गासिबावबो फैबाय थाखायो कमेन्टबो लाइभआवबो फैयो थेंक इउ वारि गोसो गोरबोजों ओमफ्राय हाय आब' आंहा दासो दे जेबो नङा दे होमबाबो फैदोंना सोरनिबा लाइभआव दंहैयोमोन नामा आगै वारि सानसुमा ब्रह्मआ मा बुंदों नायनोसै आं र' जागोन दे गुड नाइट सानसुमा ब्रह्म थेंक इउ आब' वारि थेंक इउ आब' वेलकाम वारि बिदिनो फैबाय था दे आंजों ओमफ्राय सानसुमै नार्जारि दे बाय गुड नाइट आगै सना गुड नाइट आब' सना गुड नाइट मोजां सिमां नुथों उन्दुदो BTS आर्मि ओइ आब' आंना बिफा सोर नाङा मा होनखो बयफ्रेन्ड ओइ आब' नोंना बयफ्रेन्डआ सोर नोंनासो होनदोंना मादोंथाय आंना हाबा जानायसो बोराय दंखायो आंहा ओमफ्राय UB स्टेटास इगजाम सोलिगासिनो आब' इखायनो उन्दुनोसै थाबनो दे आगै दे मोजां हो एगजामखौ उन्दुदो थाब वारि आब' आरबिजों दंमोन आं मिथिखादों आङो बिसोर लाइभ फैदोंना ओमफ्राय ओंखायनो आंनियाव खम जाफैदों ओमफ्राय आरबिया दोनबाय नामा वारि रमेन बर' I am firstly join your live stream दिदि थेंक इउ स' माच रमेन बर' ओमफ्राय दे आंखौ सापर्ट खालामदो रमेन बर' प्लिज सापर्ट खालामदो अननानै आरो मा होनो लाइकबो होना होदो हरावबाथाय खोमसि लाइटआनो मोजां साथिया बेटारियाबो ल' होबावबाय डिसटार्बनो दसे थाबावनांगौआवनो चार्जसो थुबाय आं नै
दोनाखै आब' दं। अ दे नों थांनानै दोनदो। सोदोम वारिनि आब' सोदोमनि लाइभआव फैदो हनै एम वारि ब्लग। इउबि स्टेटास मिक्स लाइक खालामलांनोसै आब' बाय बाय। लाभ इउ आब' सना। दे लाभ इउ टु। ओमफ्राय लाइक खालामलांनायनि थाखाय थेंक इउ। गोजोननाय थाबाय इउबि स्टेटास बिदिनो फैबाय था आंनियाव कमेन्टफोर हरबाय था। साइख्लं बसुमतारी एडभान्स मेरि ख्रिस्टमास आब'। सेम टु इउ साइख्लं बसुमतारी हेपि मेरि ख्रिस्टमास। एम वारि ब्लग लाइक डान। थेंक इउ एम वारि थेंक इउ स' माच। ओमफ्राय रमेन बर' ख्रिस्टमास फिथा जायाखै नामा? ख्रिस्टमास जोंहा माने फिथा बानाया ओमफ्राय जोंनिया हिन्दुसो नालाय ओमफ्राय ओंखायनो आरो फिथा बानाया। सेबास्टियान बरगयारि थेवबाबो आङो उइस खालामो आरोना बयखौबो समाननो। सेबेस्टियान बरगयारि आंहा दिनैसो आब' दे जेबो नङा आंहाबो दिनैसो लाइभ फैनो मोनखादों बेसेबा गोबाव जाखाबायमोन लाइभ फैयिया। सेबेस्टियान मा ओंख्रि जाखो दे खिन्थादो। उन्दुनो ओंखाराखै रावबो? बेटारि ल' होनानै जारला जाबाय नै आंनिया। दे गावस्रा कमेन्टफोरबो हरथ्रासैलाय नायनानै थाबाय थाथारो। हरदो थाब। जानाबिर ब्रह्म निउस नायदोंमोन आं उन्दुनो नागिरबायमोन बे समावनो नोंनि लाइभखौ नुना SMS हरदों आं। दे थेंक इउ आदा थेंक इउ। उन्दुनो ओंखारबाय ने आदा नोंबो? लाइभआव फैनायनि थाखाय जोबोर गोसो गोरबोजों थेंक इउ जासिहरबाय बयखौबो। बड' फानि सट लाइक दान थेंक इउ बड' फानि लाइक होनायनि थाखाय। लाइक मोनबानो खुसि मोनलायलायो आङो मोजां मोनलायलायो। आब' जेबो गैया दिनै मिरामिससो आब'। देहाय जायो मिरामिसबाबो गोथाव जाबानो जाबायना मैगंफ्रा। माथो सामफ्रामबो बेदर जाबाय थानो नङा होमबा। खैथा जाखोथाय टाइमाबो दसे थाबावनोसै र'। मनिराम बर' नाम्बार हर मानोबा नांगौमोन नाम्बारखौ? दे बावनो बुंहर। रोखोम मुसाहारि मा ओंख्रि जाखो आब'? माबासो ओंख्रिया कफि मटर बावबाय थायो थाब। सेबास्टियान बरगयारि गाबोननिफ्रायसो ख्रिस्टमासनि बेदर जानोसै। दे बुरजा जाना हो ख्रिस्टमास हेपि ख्रिस्टमास सेबेस्टियान। प्रेम नार्जारि बाजै मा खबर? खबर गेजेरावनोहाय दुखिया खबर मा बुंनो। दंसाबो बिदिनो गेजेरावनो बांद्राय मोजांबो नङा होनजायो। बांद्राय गाज्रिबो नङा होनजायो। नोंहालाय बोरै दङ? प्रेम नार्जारि नोंहा बोरै दङ बोराय खबरफ्रा ओंखामफोर जाबाय नामा? दसे थाबावनोसै र' बारा गोबाव थाला मेगना उन्दुनो ओंखारबाय। गालांबो बादों नोंसोरखौ। मा गामिनि आब'आ माबा आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि मिथिबायना। नोंलाय बहानि? प्रेम नार्जारि मोजां मा होनदों? मोजाङै दं बाजै। मोजाङै दं बाजै दे मोजाङै दंबाथ' मोजांसै।
ओमफ्राय मा ओंख्रि जाखो प्रेम नार्जारि उन्दुबायना मैं तुमसे प्यार कितना कि तुम नहीं जानते प्रमोद नार्जारि बाजै नाइस थेंक यू प्रमोद थेंक यू सो माच जानाबिर ब्रह्म बोराया उन्दुबाय सिस्टार बियो उन्दुनानै मबाइल नायगासिनो ओमफ्राय उन्दुलांथ'वाखै आरो ना दङ खाथियावनो दंनायालाय रोखोम मोसाहारि आं मालिप्तानि आब' मालिप्ता आं खोनाफेराखै जायगानि नामखौ थेवबाबो थेंक इउ जायगानि नामखौ खिन्थाहरनायनि थाखाय सानसुमा ब्रह्म उन्दुआसैलां फैफिनबाय नोंनि लाइफआव थेंक इउ दे उन्दुनाङा बिदिनो थाबाय था होमबालाय उन्दुआसैलां होननायखौ मिनिनो ओंखारदां आयना बड' हेलौ नानि हाय आदा आयना मा खबर बिखायाव आयना लानानै उन्दुआखै नामा दिनै बर' भइस मिउजिक हेलौ आब' मा खबर आरो ओंखाम जाबाय नामा ओंखामखौथ' आं दहायनो जादों ओमफ्राय खबराथ' बिदिनो गेजेरफ्रावनो दंसाबो मानसिनि खबर मा होननो आरो नङा होमबा बर' भइस नोंहालाय बोरै दङ सनजय जिम फिटनेस हेलौ सनजय हाउ आर इउ बोरै दङ मा खबर दे खिन्थाहरदो फोरमायहरदो उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो उन्दुनो ओंखाराखै खायसे थाब थाब उन्दुआना नङा होमबा मालाय 11टा 10टायावसो उन्दुग्रा दङ आं सियायबाय थाबाय दिनै फाग्लिसो मनिराम मा होनखो आयना आं भिडिअ लाबोथ'नाय जानाय नंला नानि मानो लाबोला मनिराम बर' बरियाथार फिगारा नोंना मोगथाङाव रियेलाव मोजां नङा बेयाव मबाइलावखायसो एसे मोजां नुदों नोङो आं मोजांखौनो मोना फिगारानो गुवारद्राय आंना खामानि गैया आं गथाथासो नांगौमोन फिगारखौ ओमफ्राय गुवारद्रायनि फिगारानो मोजां मोना आङो थेवबाबो थेंक इउ मनिराम गथ'फ्रा साबेसे जाखो सिस्टार आरो हाबा जानाया खय बोसोर जाखो सिस्टार गथ'आ सासे जाबाय आंना ओमफ्राय दा 9 इयार्स रानिं जागासिनो ओमफ्राय हाबाया आंना 2012आवनो जादों मिथिबायना जानाबिर आदा खोनाबायना 2012आवनो जादों आंनि हाबाया 10 बोसोरसो जाबाय दं सानसुमा ब्रह्म फैदों आब' जोंनिखाय मैदेर फैदों आयौ गिहां मैदेर होनबाथाय गिनो ओंखारो आङो मोजाङै था नङाबा न'आ गाग्लेब जालांगोनबो बर' भइस मिउजिक दं दे आब' आंबो मोजाङैनो दे बयबो बिदिनो मोजाङै मोजां थांनानै थाथों मोजाङै मोजां खबर जाथों एम वारि ब्लग आब' आरबियाबो फुरा बिजिथार गावहा दे मनिराम बर' गसंलाय खनसे नायनि आं चार्ज होदों र' गसंनायनांहाय हायथुसोलै आङो हायथुथु होनदो आरो मा होनगोन गसंनायनोसै आं नै नुबाय गसंबाय आङो मनिराम बर' लोगो नोंखौ नों गसंनो थिननायखाय खेबसे गसंना होबाय आं ओमफ्राय बिरखां बुंह मा ओंख्रि जालायखो ओंख्रियाथ' माबासो कफि मटर बिरखां जोंना ओमफ्राय ना बाथोनमोन एम औवारि ब्लग बुंहरदोंमोन आं नोंनाव फैनो ओमफ्राय बिदिब्ला मा होनदों फैया नामानो आंनि लाइफआव बे आंनि लोगोफोरखौ लांजोबबाय नङाना मनिराम माबाया एम वारि माबाया आरबि इन्टारटेनमेन्ट मोना मनिराम बर' वाव मा जाखो ओमफ्राय मा वाव जाखो माबायदि नुखो खिन्थाहरदो ओमफ्राय जानाबिर ब्रह्म आदाया मा बुंखो
अब्ला गोबावसै ना हाबा जानाया? आंहा 2 बोसोरल' जादों। औ आं बहुद गोबावसै ओमफ्राय आदा गोबाव जाथारबाय आङो। ओमफ्राय आं बिराद मा होनगोन बिदिखौ एसे आदर लायोना आङो। दुगैनाय मानाय साफा थानाय मानाय ओंखायनो बुरिनाय नुवाखै आरो हाबा जानाया बिराद गोबाव जाबाय। ओमफ्राय आयना बड' गुगोल एडसेन्स एप्लाइ खालामब्लाबो रोङासै आं। नोंना $10 जाबायमोन नामा बिदिब्ला आयना बद'? गुगोल एक्सेन्स एप्लाइ खालामबाबो रोङासै। जोंनाबो आंथ' रोंखाया, आंनि हासबेन्डआसो खालामना होयो। बर' भइस मिउजिक मोजां नुदों आब'। थेंक इउ स' माच मोजां नुदोंब्ला। एमवारि ब्लग बेबो गावनियावसो फैनो थिनो आब'। मिनिनो ओंखारबायहां नोंसोरखौ। दे नोंहा आंनियावनो थाबाय थादो, आंनि लाइफआवनो एसे वाट्स टाइमफोरखौ बारायना होदो एमवारि ब्लग। थेंक इउ गोजोननाय थाबाय। आं बिराद मोजां मोनदों। आंनियावनो थाबाय था बिदिनो एमवारि। बिसिनियाव थांनाङालै आंनियावनो थाबाय था। जिबि बर' हेलौ आब'। हाय जिबि, नै दासो आगैया जिबि बर'आ दासो फैथारदों। दिनै एसे लेट जाबाय नङा होमबा? प्रेम नार्जारि अय बाजै आं नोंसानाव आलासि जानो थांगोन दै मालाबा कार्बि आंलंनिफ्राय। दे फैब्रा फै जाहोहरगोन ना आं। ओंखाम जाहोहरनायालाय माथो लस जानो नङा होमबा? फैनो हागोन जेबो नङा। जानाबिर ब्रह्म उन्दै नुथारो नोंखौ आरो जा हिनसाम नोंखौ सिस जा हिनसम नोंखौ सिस मा होनदों? थेंक इउ आदा जानाबिर। बिदिनो होनो मानसिफ्रा, माने फुंनोबो रोंखायाना आं जाबाबो बिदिनो फिसा थाबाय थायो। ओंखायनो मानसिफ्रा होनो आरो बुरिनोबो रोङा होनबाय थायो। ओमफ्राय आंहा बुरिदि मोनबाय आरो नुग्राफ्रासो मिथिगोन। सेबास्टियान बरगयारि आंनि कमेन्टखौ नुवासै ना मा जाखो आब'? बिदिनो नेट प्रब्लेमबाथाय अबेबा कमेन्टफोरखौ नुफैया आगै। ओमफ्राय दुखु दामोन। ओमफ्राय कमेन्टफोर फैबा आं नायजोबखायो, फारि फारि नायखायो आं, रावनिखौबो गालाङा। नुसनाखैबा जुदि आं निमाहा बिनाय जाबाय। सेबास्टियान बरगयारि आगै। आयना बड' आंनिखौ सापर्ट खालामनो थिन दे नानि नोंनि लोगोफोरखौ। दे बयबो आयना बड'खौ सापर्ट खालामदो अननानै। बेबो मोजां मोजां ब्लग लाबोयो। बिराद सापर्ट नांगौ जादों आयना बड'नोबो। ओमफ्राय सापर्ट लालायलायबानो जाबाय, कमेन्ट हरलायलायबानो जाबाय सापर्ट लाखांबा। आंखौ बोरायराय नुयोना सिस्टार? बोरायराय नुवालै मा सेंग्रासो नुयो। बोसोरनैल'सो जादोंबा नोंना हाबाया, बहा थाब बोरायनोब्रा। बोरायाखै। बिदिनो गथ' सासेफोर मोनबाय दा नोंसिना ना? हाबा जानाय बायदि नुयो आरो जिखुनु जाया। ओमफ्राय बोरायथ' नुवाखै, ओमफ्राय हाबा जानाय बायदि नुबाय आरो। मनिराम बर' नायबावनि दे खनसे उनथिं गसं। दा देखायगोन आं। दसे लाइभआव मोजां थाबावनि। नों दसे थाबाय था, होमबासो आङो देखायगोन लाइभआव थाबाय थाबासो। ओमफ्राय सेबास्टियान बरगयारि मोना दे आब'। आंबो मिथिखायो बिनिखायनो सोंहरदों। दे मोजाङानो बिदिनो बुजिनांगौ नङा होमबा? आब' सारालाय? साराथ' उन्दुबाय। ओमफ्राय उन्दुलांबाय बियो आंखौ दावराव जाबाबो उन्दुलांबाय बे सिरियैनो। औ सासे मोनबाय। औ आं नोंनि ब्लगखौ नायखायोना, ओंखायनो मिथिखायो। खोमथा मुसाहारि हाइ फ्रेन्ड उरां फारां मोनफैबाय आंबो। दे थेंक इउ खोमथा मुसाहारि, थेंक इउ स' माच फैनायनि थाखाय गोजोनबाय। रागदाब खाख्लारि आंखो ख्रिस्टमास जानो लिङा नामालै? जोंहा हिन्दुसो रागदाब। होमबाबो आङो बयखौबो ख्रिस्टमासनि उइस खालामो आरो नङा होमबा? आंसो जानो थांगोन ख्रिस्टमासखौ। बिनानावफोर जानाय दङ। मा ओंख्रि मोनजाखो फ्रेन्ड उरां फारांनो?
ओंख्रियाथ' बिराद उरां फारांखा जोंना दिनै माबा कफि मटर ना बाथोन गोथाव नङा बिराद उरां फारां ओंख्रि रागताब ए मिनिलायबावबायसो मिनिबाय एमार बड' ब्लग मेरि क्रिसमास सेम टु इउ एमार बड' दे गोदान दंबा लाइक खालाम आरो लोगो खालामदो साबसक्राइब खालामदो साबसक्राइब खालामनायालाय माथो माबा गिदिर खोथा नङा होमबा जेबोथ' लस जाया नालाय दे खालामना होदो आरो गोदानबा रागताब आरो एमार बड' नोंसोरथ' दिनैसो फैदों आंनियाव गोदानसो दा ओमफ्राय मा होनखो आं खालामबाय नोंनिखौ दिनैसो खालामदों आरोना थेंक इउ स' माच गोजोनबाय आङो आइना बड' आं उन्दुनोसै नानि दे गाबोन गुबुनाव मा होनखो गुबुनाव फुङावनो खामानि मावहैनांगौ दे आदा नोंनि खामानिखौ नों मोजाङै मावलांबाय थाबानो जाबाय जिउआव साक्सेस जाथों आरो माहाजोन जाथों उनाव देनां इउटुबार गिदिर जानानै आइना बड' दे उन्दुदो होमबा गुड नाइट आइना बड' नङा सिगाङावनो खालामखाबायमोन आं आंलाय दासो खालामदों सानदों आंलाय बारायबावबायसो नामा सानदों सेबास्टियान बरगयारी आं न'आव दंबा लिंहरगौमोन आं आब' नोंखौ जोंनाव ख्रिस्टमासनि बेदर जानो नोंसिनाबा जायगाया मा जायगामोन जोंनि बहुद गोजानसोनदां जोंनाथ' उदालगुरिसोना रागताब दे खालामगोन दे आं रावखौबो मेगन सानाय गैया लै बयबो जोंलां माबे लाखटां नामा दे थेंक इउ रागताब फैनायनि थाखाय बिदिनो फैलाबायनांगौ उरां फारांनो जेबोथ' लस जायाना नङा होमबा मेगन सानाय गैयानो मेगन साथारनाङा बिदिनो मोजां जानांगौ मोजां मानसि जानांगौ नाइट नानि थेंक्स दे उन्दुदो दे आइना बर' ओमफ्राय नोंसोर उन्दुनो ओंखाराखै उन्दुनो ओंखाराखै नोंसोरो दाबो एफा हर जाबाय माथो नै नायनोसै आं टाइमखौ 9:29 जाबाय टाइमा मनिराम बर' नायबावनि दे खनसे उनखिं गसं हाबाब नायथारसै आं लाजिलायलाङोहाय उनथिंजाय एकदमबारे माबासो मा होनगोन बै आइ फिलिमनि बिखुं गोजौबा बिदिखौ नुवाखै नै नुबायना दे देखायबाय आङो माबायदि नुखो जानाबिर ब्रह्म निउ इयारनि रंजा या नामा सिस्टार निउ इयाराव सफैग्रोथोंसै आदा सफैग्रोथोंसै समा सफैखोबा माबायदि रंजानांगौ रंजानोसै ना मा बुङो आदा नोंहालाय माबायदि रंजागोन दे कमेन्टफोर हरदो थाब ए 11 जन दङ दे गावस्रा कमेन्टखौल' नायखुमायो कमेन्ट फरायखुमायो दे नों लाइभ खालामबाय था आं गार्लफ्रेन्डजों रायलायनि अके रायलायहरदो दे दा नङाबा नोंनि गार्लफ्रेन्डआ रायलायहराबा रागा जोंगोन मिथिबायना हिन्जावजों रायलायहरगोर जानाबिर ब्रह्म रंजासै एसे रंजादो आदा गोदान बोसोर फैगोन ना एबार गोदान बोसोराव मोजाङैनो मोजांसिन आरोबाव साननायफ्रा जाफुंथों होननानै आसा खालामबाय आदा जानाबिर मनिराम बर' वाव थेंक इउ मनिराम सेबास्टियान बरगयारी आंना चिराङावसो ओमफ्राय आं दा न'आव थाया
दे आदा बहा दङ नोङो दायो? मालाय बहाबाफोर जब मावोदां ने आदा नोङो? सेबास्टियान आदा मा ओंख्रि जाखो नोंस्रा? ओंखाम जादोंना जायाखै? आं दसेल' थानोसै दै ओमफ्राय दोनसै नामा ना दोनथ'नाङा दे खिन्थाहरदो। नोंसोर दसे थाथ'बावनो थिनोबा थानोसै। मनिराम बर' नाम्बार हरनो हागोन नामा? आं हरनो हाया गाज्रि दामोन नाम्बार हरबा आंनाव हौवाया रायगोन। एन एस दैमारि ब्लग हाय आब' आंना दासो दे थेंक इउ एन एस दैमारि मानो एसे गोबाव जाया नोंलाय दासो फैथारदों माथो मा खालामनायमोन? ना ओंखाम जादोंमोन ना बिजि ना उन्दुलांथ'दोंमोन? कर्नाटकआवसो दं आं दासान्दि। अ आदा मा खालामो कर्नाटकआव? जाबाय ओमफ्राय दिनै मिरामिससो आब'। मिरामिस सम सम बिदिनो मिरामिस जानांगौलै आदा। माबा आगै आदासो होनफ्लांबावबाय आंहाबो फाग्लिसो। सोमखोर ब्रह्म आंबो दासो बाजै दे थेंक इउ दासो फैनायनि थाखाय बिराद बिजियाव दंमोनदां सोमखोर नोङो? ओंखाम जाबाय सोमखोर? बिबोनां आगै रागथाब नोंना न'आ अबाव? उदालगुरि डिस्ट्रिक्ट जोंना मिथिबायना? हा मानो बोरैबा मोननांगौ जाखो आंखौलाय मनिराम? मा जाखो आं गाज्रि नामा बिदिब्ला? नोंखौ नुनानै बोरैबा मोनलायो आङो। मा बोरैबा मोनो मा आं एफा गाज्रि नामा आङो होनबा हो? मनिराम जानाबिर ब्रह्म नोंखौ मोसानो गोरों नुबाय आं उनजों नायनानै। रोङा खामानि गैया आदा जेबो रोंखाया आं जेरावबो उदायखाया मोसानो रोङा ओरैनो बाब्राबलाबायनायफ्राव एसे खामानि होयो। ओमफ्राय साइसनि मोसानो रोङा आरो देमला जेबो। रागथाब खाख्लारि मा गामि? जोंना माबासो ओइ उदालगुरि खाजियामाथि खाथियाव आं गामिखौ खिन्थाथ'ला। जिखुनु जाया उदालगुरि आरोना गामिखौथ' नों खिन्थाबाबो मिथिखानाय नङा। ओंखायनो आं गामिखौ खिन्थाला र' आं सार्स होनि दै दसे। बेटारिल' होगासिनो दसे चार्ज होनानै रायलायनोसै ओमफ्राय थांसै आंबो उन्दुनोसै सिमां नुलाबायसिगोन ओमफ्राय जाबाय मा ओंख्रि जाखो सोमखोर ओंख्रिया? एन एस बोरै आब' नोंना खबरफोरालाय बोरै? दङ आगै बिदिनो दंसाबो गेजेरफ्रावनो दंलाबायोहाय। गोदाव सोराव खबर मा बुंनो आरो खबरखौलाय ना? मनिराम बर' उन्दुलांसै दे उन्दुदो दे। बिदिनो मालाबा लाइभ फैबा फैबावबानो जाबाय मनिराम। उन्दुनो ओंखारबायबालाय उन्दुदो। आदसा नों आंखौ नुनानै मानो बोरैबा मोनदों जेनेबा खिन्थाहरदो मनिराम बर'। दालि गोजा जेबो बाथोन साथोन देयासै? सोमखोर दालि गोजा जाथारबाय नामा दिनै? माथो बेदर जायोमोन नोंस्रालाय? आयौ मासे सियायखो आङो थैगोनहाय। मा गस्लालै जोंख्लाबनो सुइटारलै सुइटारावनो माबा जोंख्लाबलायनाय गस्ला दङ। गानलाबायबाय आं बेखौनो गानसाबबाय। लाइटजोंसो जोंनाय नुदों नाथाय बाहेरायाव सानाव जोङा बियो। लाइटजों जोङो आरो। थियाटार देखायग्रा गस्ला मा होननो आरो। रोमै बर' आब' नों अबेनिलै? आङो उदालगुरिनि आगै सना। नोंलाय बहानि? एन एस दैमारि ब्लक दे आब' आंबो उन्दुनोसै दे आब'। दे उन्दुदो दे आगैमोन सनाफोर उन्दुदो। उन्दुनो ओंखारजोबथारबाय हरबो थौबायना नै। दा हर जानानै उन्दुनो ओंखारा थाबावगोन। दे लाइक खालामनानै गालांदो दे सनाफोर।
NS दैमारि ब्लग लाइक खालामदो दे जायफोरा थांनो नागिरदों लाइक खालामलांदो आं बाक्सानियासो आब' बाक्सानि ना बाक्सा ओमफ्राय मा होनोमोनलाय बाक्सा मोनसे जायगा सोंनो नागिरदोंमोन आं नोंखौ बावबायहां जायगानि नामखौ अनसुमा बसुमतारी गुड इभिनिं सिस्टार एन्ड मा खबर गुड इभिनिं ओमफ्राय आंना खबरा थिगानो बिदिनो गेजेरफ्रावनो मा बुंनो आरो गोदाव सोराव खबरहाय नोंहालाय बोरै दं अनसुमा सेबास्टियान औ बिदिनो मोनसे कम्पानियाव मावो दे बेखारल' थानाङा बिदिनो मावबाय थाबानो जाबाय बेखार थादावनाङा आरोना मोजाङानो जादों दे बेफोरबायदि कम्पानियाव हाबनानै मावनानै थादों थिगानो मनिराम बर' मजा नुदों थेंक इउ माइया गस्लाया नामा बहानि मनिराम नोङो जायगाफोरखौ एसे खिन्थानानै होदो तामुलपुर डिस्ट्रिक्टनिलै दे आगै दे रोमै बर' ओंखाम जाबाय आं थांसै दे सनाफोर दोनसै दे मोनाबायबो हरबो थौबाय उन्दुनोसै नामा आङो नै 1 घन्टा जाबाय साइ मिस्टि क्रिसन लाइक डान थेंक इउ साइ मिस्टि थेंक इउ स' माच जाखांना उन्दुबाय दे उन्दुदो मा ओंख्रि जादोंमोन रोमै गाबोनसो एसे ब्लग लाबोनो सानदों आब' दे लाबोलाय आं नायगोन सेबास्टियान लाबोबानो जाबाय आं नायगोन दे आंबो साइ मिस्टि निउ फ्रेन्ड जइन मि थेंक इउ स' माच दे आंबो प्लिज सापर्ट मि साइ मिस्टि रोमै बर' दे आब' गुड नाइट रोमै दे बिदिब्ला दोनथ'नोसै ने बाय गुड नाइट आगैमोन आं दोनथ'नोसै बाय आरो नेक्स्टआव फैबाव दे ओमफ्राय जायफोरा आंनि लाइभआव फैदों थेंक इउ गोजोननाय थाबाय बिरादनो लाइक खालामना होदो बहुद मोजां मोनबाय आं नोंसोरखौ लोगो मोननानै दिनैसो दे गुड नाइट आब' दे गुड नाइट